फनसासनि हरदो सानै एक्स'। बबेहाय खालाय बैयावसो नंगौरा होमबालाय बैजों हरदो। जिर' सिक्सखौनो उल्थां फाल्थां बानाय पन्सासनि। 06खौनो उल्थां फाल्थां बानाय। 06 पन्सासनि औ 100 नोंनि 50 आंनि 50 100 जाहैबाय। मोनलाबो मोनाला आं गरसेयाव लाखानांगौलै ना। उल्थां फाल्थां लानांगौरा बे गरसेखौनो। 06 बेखौनो देखायनाय। मालै थोआ लोमा मोनलाबो। बरिया हेल' 100नि गलाल' नुखायो गुमैखौ नै दाबो स्पिड हमनानैसो। मिसासै नालाय माबा गैयालै खनसेनियाव जायालै दे दा फैला माबासै आंनि बिबोनां नै आं बायदिनो खाथें थें जालाबो मिसासै ओमफ्राय हौरै आब' दं हनै बा गुमै मा मोजां दा मोजांरा बा गोजोन्थों रायजो राजाफोर गुमै आगला आरो दावदै जायो नोंसोर मालाय दैथाम बे आब' ओमफ्राय नैबे गुमै गुमैजों आब'जों दखाना बिराद मोजां जायफ्रा आंनि लाइभखौ नायदों खावथङाव फैयो खैला मैलानि साहा खावथङाव फैयोब्ला नैबे मोखाङावनो आबौनि दखाना बिराद मोजां मोजां ओमफ्राय मा बुस्थु मोनजायो गुमै नोंसिनि दखानाव दावदै सिंग्रा बल्दार आदसा ओमफ्राय साहाथ' 10 थाखा जोंहा स्पेसियेल स्पेसियेल औ आदसा बिदिनो बायदि बायदां दं आरो पाकेट मेथाइ हावआ मेथाइ ओमफ्राय नैबे आंनि बुरिनि नामा दुबसेयाव होनना बुङो रायजोफोर दुबसेयाव आब'नि नामा दुबसेयाव गारस्लायनो होननाय गुमैनि आखला ओमफ्राय नै बिसिनि नायलाय नै मा गेलेदों नै लुदुल' गेलेयो दाउदै बादिलायदों दाउदै बादिलायदों आरोना साथामनि दैथाम दा मोनजागोन आंबो सेर आदा सेर आंबो मोनजाफागोन आरो सेर आदा सेर ओमफ्राय आं खावथं दखानाव फैदों दै जायफ्रा फैदों लाइक खालामा गालां लाइकना सानै जाजेनबाय नै जायफ्रा आंनि लाइभखौ नायनानै लाइक थुनानै होदों बिथांमोननिसिम साबायखर आरो जायफ्रा नायनानै थुथ'वाखै बिथांमोननिसिमबो साबायखर आरोना जायफ्रा नायनानै लाइक थुबाय बिसोरनिसिम सेरसे साबायखरा ओमफ्राय जायफ्रा थुथ'वाखै बिसोरनिसिम आदा केजि नाया ओमफ्राय नै पक'रि बल्दार बिराद गोथाव नै ओमफ्राय नैबे आब'आनो दखान मालिकआ दा आब' ओमफ्राय बोनखा नामा खावथङावनो एलेंबारि एलेंबारिनिफ्राय बेवहाय सावनानै फाननाय बल्दार बिराद मोजां ओमफ्राय पियाजि गरम नै आब'मोना मोजां स्पेसियेल मोनजायो आरोना ओमफ्राय दा लोगोसे नै पापर ओमफ्राय नै ओरै आब'मोन दङ नै हाब माथो ना बोथिया मोजां मोजांथारलै आस्सा मा गांगाथफा ओहो मैथो नायनो माजाद ना गेन्द्रा इयो ना माजाद ना गेन्द्रा बेलाय नायनो आं ना गेन्द्राखौ नुफेराखैबो जानो हागौ दै बहा मा जाद ना गेन्द्रालै बेलाय नायनो
अ बे नाखौ आं नुफेराखैमोनथ' सुबा देरो नो लांजायाव बारसुनाय एसे गेदेर खालामबाव बार सुजालायो नामा बार सुबा देरो आया आया अ ओरै बार सुबाथाय देरबाय आरो नै ओरैबायदि ना ओमफ्राय माथो खालामो बेखौलाय जायो अ बार सुब्लानो देरोनो लान्जायाव बार सुनांगौल' बेमार गोनांफ्रा जाबावनांगौसो बि नाखौ आस्सा जेनेबा मा बेमारा हामो बेजों बुंजाथावा आस्सा नङाबाथाय जालाबायलायगोन दे अ ना बुंजाखाया बि नाया माबा नोंखागौ अ नंगौ औ मानै फोराननानै दोनदों आस्सा माने बुंजायि बेमारावहाय जायो आरोना औ बियो इस्लारि ब्लक हाइ ब्र' औ गोजोननाय थाबाय आं खावथङाव दंलै ओमफ्राय नै बेबायदि आरोना खावथंनि मेथाइआ बेबायदि नाग्लियो आरोना नै बिदि नानानै सौलायलायनो बिराद मोजां जागोन ना मोखाङावहाय नै बेबायदि नायो ओमफ्राय बिराद मोजां नायो ओरैहाय बेबायदि स्रिंस'लै मानसिफ्रानो गैया स्रिंस'सो दखानानो ओरैहाय सिख्लाफोर सानै दङ नै मोजांथार दासो देरफुनाय नैबे 16 बोसोर ओमफ्राय नैबे 17 बोसोर ओमफ्राय नैबे आयंआ 15 बोसोरल' दाबो नै आयं मा लाबोदों आयं अ गाइखेर स्पेसियेल लाबोदों आरोना नै बिराद मोजां खावथङावहाय लकेल गाइखेर मोनो ओमफ्राय लकेल फाथै मोनगोन नै ओमफ्राय आरोबाव नै आयंआ लकेल थादुन लाबोदों नै लकेल थादुन दा फानगोन दा आयं दा नङा फानगोन दा बिखौ आयं दे फानो लाबोदों ओमफ्राय लकेल फाथै नै आब'आ लाबाय नै लकेल फाथैखौ बुरैफ्रासो मोजां नुजानांगौखिनि आयं औ बे आयं आरोना नै गोदो आं आयंनि ओंखाम संनायखौ जाफैदों थो आगै थो जिरायनोसै थो बिदि भिडिअ खालामनानै हाबखायोना फैसा गोबां लादों बहायबासो खारनो लादों नामा रायना नै जोंहा सानैजों स्रेंल' बाराब्ला लानानै ब्लड होगारगोनलै बिबोनांखौ होनदों औ बिबोनांखौ लानानै ब्लड होलांनोसै आरोना माबा फारसे मा होनो मेघालय फारसे होलांनोसै बेंगालराव खाथिया बेंगालरावहाय हमग्रा मेरला दंसैना बेंगालरावहाय बेनिखायनो जोङो मेघालयआवसो होनायसै खारनाया मेघालय गुदुङाव सानैजों हाबनानै थाहैनोसै बालाखौ दै ओमफ्राय जोंनिया सासे हेन्डसाम दङ दै आंनि बिगुमै एकदम हेन्डसाम गला लखा नै नायदो नै सस्रमा हमला देनजारल' नुखायो आरो हमसाय गुमै सस्रमा हमसाय नायसाय नै एकदम जोंना माबा बायदि नुलायखायो प्रमद बर' सारनि गार्ड बायदि नुलायखायो नै खालायगासिनो आरोना नै ओमफ्राय दा नै बेनो गुमैनि दखाना दालिनिफ्राय लानानै मोनजोबखायो पेट्रल बायदिसिना नै दालिनिफ्राय लानानै पेट्रल बायदिसिना मोनजोबो आरोना जाग्रा लोंग्रा बायदिसिनानो नै ओमफ्राय गुमै आब'नि नामाखौ मा नाम होनदोंमोनलाय नों दुबसेव नैबे आब'नि नामा दुबसेव बावगारसैलायनो नै एकदम आब'नि नामाखौ माबा दुबसेयाव हगारसैलायदों गुमैनि आखला ओरैजाय नै ओमफ्राय बेबायदिनो दखानफ्रा नै ओरैबायदि स्टेन्डार्ड आरोना साफानो ओमफ्राय दा बिबोनांजों आंजोंहाय बाव दङ नै खाथियावनो बिबोनांजों आंजोंहाय हेल' होनना हरदोरा
माथो एब्र' साफासिन जादों एब्र'हाय साबसिन जादों माथो जानाय जिहर' सा लोंहैदां आदसा ना सिंग्राल'सो दं केक जानोसै केक लाबोदो आब' जानो केक दे खावलाया एसे ओरै फोनांनि मा फोनांनो ओरै फोनांनोसै हारसिं दुम बजालिया लाबोनो जादों हाद्रिसो खुजोबबाय हाद्रि दखानाव जानोसै औ हाद्रि हाबजोबबायलै होथैद' साहा गोथाव लाबोदो नै थांखाले गिलासनि दखान जानो थांखानोसै बे फांगसा गुमै एसे मोदानदों औ मोदानदों भिडिअ'आव मोनसे जानोसै साहा लोंनो नागिरदों जों बिबोनांजों आंजोंहाय आंनि बिबोनां ओमफ्राय दा साहा लोंनोसै औ केक सावनायखौ जादो दा सावनायखौ जाले माने नैबे फेक्टरि लादु बानायखानायखौ जानोसै आरोना जों लाइट वाव बरिया जानोसै आङो ओमफ्राय आब'ने मा होनो बिहामजो नांगौ होननानै दावराव जानायालाय नै माथो ओंखारलाबायखो बिदिलाय जानोसै जों मा जाबाय बैयाव लाखिहैबाय नोंनो मा बुस्थु स्कुटि बोराय स्कुटिसो दां सोरनो दै स्कुटि दा बानायनो हायैसो इयो बारा गैला लेखा गैयि इयो मा जाया जोबोद गोथाव साहा होफैबाय ओइ बै इउटुबार लुदु गेलेनायखौ भाइरेल खालामना होसाय औ खेबनानै भाइरेल खालामना हो बै इउटुबारखौहाय लुदु गेलेयो होननानैहाय भाइरेल खालामना हो सालाखौहाय हिन्जावजोंहाय मावजाथों एसे दामजाथों हिन्जावजोंहाय थासा गुदुं खारलायनोदां अबे आरो दासो फुदुंदों सासे दं मबाइल नाम्बार गैया माला आलासि जानो थांगौमोन दहाय लाबोनायनिफ्राय हिन्जावजों हौवाजों मान खाथि थानो मोना जेन'बा नों हिन्जाव जाहैबाय आं हौवा खाथि थानो लुबैयो ओमफ्राय मानो थानो मोना गोथावल' माथो केकआ जाबुआ जादो ओंखाम जायाखै नों फुंनि 9टायावनो ओंखारबोदों आं
mới thả mà Lalu mixin dong nak sama. Sabu pasal. Này, đã cứ bây giờ này. Này mình sẽ đúng không? No, mình sẽ. Lại disebut mình sẽ với nó mình sẽ được. Được vậy. belum Ada kuival bi hai. Thằng mà thằng phụ gà làm kịp thằng nữa. không phải Cạnh là lạc lắm. apa buhe garis lain juga kayak apa masa saya nih Boria lấy đường này video ạ Cái gà nó thì nó cũng nào đấy. Này ya bawa thực sự ni dong dah hangga dong dah không phải hai ni. oh ini Geza putar naga masaka deh Mà bắt ra đấy là xuống đẹp, nhìn ra đấy nghĩ. Sonia Queen Sonia Queen Ai ơi, chứ không mà. Ni sekonda. Sonia Queen Leng Là thôi thế này. anggus sudah lalu ngebayar tahu mana. nó là lột tới con số 4 nào lại với lấy lại với néo Thế là thằng con gái. Bì nữa biết. con khơi nào được lấy đều Anh người ta bây giờ mà này. Đấy, nâng lên một cái. Thật là người. Saya aku ang duhoy mayan ini kayak kelang naik ke. Nó lưng vừa được mà nắp vậy. mà yếu Mà bắt đêm mà đi đụng mà sẽ sắp phát. Đừng nè. Nơi. lột À, lúc đang mà kulum bay phô là ngay à. Hay là làm xe mình xe. net gila lấy ang na phek gila data untuk lam thuna select ko Bye. Sedih, sedih.